लोगोफोर बे भिडियोआव नोंथांमोनखौ मोनसे एलार्ट होनो ओंखारदों। बाहाय जाहैबाय सेंट्रेल गभर्नमेन्टआ जोंनिया मोनसे हाई एलार्ट होनानै होदों। बे जाहैबाय जोंनि आसामनि थाखाय, स्पेसियेलि आसामनि थाखाय, आरो बियो दा सोलिबाय थानाय मान्थनि बेलायाव जानानै फैगोन। बे मान्थआनो जाहैबाय जुलाइ आरो आगस्ट। बे मास मोननैनि थाखाय जोंखौ हाई एलार्ट खालामनानै होदों। बावैसो निउस पेपारावबो ओंखारखांबाय। नोंथांमोनहा जायफ्रा निउस पेपार फरायो बिथांमोनहा मोनबाय जानांगौ। दा बेनो जाहैबाय जोंनि नर्थ इस्टआव जानाखि जापानिस एनकेफेलाइटिस जानाखि थाम्फै, बे थाम्फैनि सायाव जोंखौ हाई एलार्ट होनानै होनाय जादों। बेनि थाखायनो नोंथांमोन बयबो सांग्रां जानांगौआ बयबो जोंनि बयनियावबो, नाथाय बेनि बेलायाव जोंनि बर'फोरा बांसिनै गोनांथि होनांगौ जानानै फैदों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जोबजासे नायनानै मिथिनानै ला, जाहाथे जोङो बे खैफोदाव गोग्लैनांगौ जानानै फैया। बिनि थाखाय नोंथांमोनखौ मोननैसो बाथ्रा बुंनो बाहाय आं आवगायदों। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जापानिस एनकेफेलाइटिस थाम्फै, जानाखि जोंनि देहायाव अरोब्ला जोंहा माबा मोनसे भेक्सिन गैयालासे जोंहा बासायनायनि राहायानो गैया होननानै बुंनाय जादों। दा बिनि सायाव गोबां रिसार्च खालामबाय, नाथाय जोंनो एक्जाक्ट बबेबा मोनसे बिनि मुलि बेनि थाखाय जोंनो गैया, दासिमबो गैथ'वा होननानै बुंदों। बिनि थाखायनो नोंथांमोनजों बयबो सांग्रां जानांगौ। दा आसामाव गासै जाजेननायनिफ्राय 21 नोंथांमोना नुनो मोन्दों। जाजेननायनिफ्राय 21 सुबुङा थैलांनो थांबाय होन्दों, आरो बिनि गेजेरावहाय 69 दासिमबो दंबावो होन्दों। बे बेरामा बेनिफ्राय भाइरास हाबनाय जेनाखि बियो जोंनियाव दासिमबो बिसिम साग्लोबनानै दङ होन्दों। देग्लाय गोदानै फैयाखै, नाथाय जाजेननायनिफ्राय बोसोरनै बोसोरथाम सिगाङाव जाजेननायनिफ्राय 21 थैनानै थांबाय होन्दों जापानिस एनकेफेलाइटिस थाम्फैनि गेजेरजों। दा बिनि थाखायनो जोंहा बर'फोराबो जोबोद सांग्रां जानानै दङ जानांगौ। जों बर'फोरा मानो बांसिनै सांग्रां जानांगौ बिनि सायाव नोंथांमोनहा बाहाय खोनासंनो मोनसिगोन। दानिया जाहैबाय जोंनि बर'फोरा फ्राय जोङो लेथ्रा लेथ्रि थायो। फ्राय जों बुङाब्लाबो जागोन, गाज्रि मोननो नाङा। जायफोरा जोंनाव गैया, बेसेबां सांग्रां बिसोरो बेखौ गाज्रि मोननो नाङा। नाथाय जोंनि जानाखि गामि एरियायाव थानाय मानसिफोर, जोंनि बर'फोर, बिथांमोनहा जोबोद फ्राय लेथ्राखौनो नुनो मोननाय जायो। जेराव जौ सङो बेयावथ' फ्राय लेथ्रायानो जाखायो। आरो जोंनि जानाखि मिथिंगायारि थासारि, जेनाखि बिफां लाइफां सिङाव जों न' बां लुयो, बेयाव जोंना बांसिन गिनांगौ जानानै फैयो। औवासुं बारि बायदिसिना बारियाव। दा बेयाव सिगांग्रो जों मिथिना लानांगौ एनकेफेलाइटिस थाम्फै एबा थाम्फैया जोंनिया माबेयाव बासा लायो। बे जाहैबाय मेक्सिमाम अमा खानाय एबा अमानिफ्राय जोंनाव फैयो होननानै जोंखौ बुंबाय थादों। दा बे एलार्टआवबो अमाखौ सांग्रां खालामनानै लानो थिननाय जादों। अमाजों लोगोसे जोंनिया आरोबाव बर'फोरनिया जाहैबाय मोसौ गलि साखाथियाव जोङो न' लुयो। गावबा गावनि न' खाथियावनो मोसौ गलि बानायो, अमाखौ साखाथियावनो खायो। आदार हैनाय मानाय जोंना ओरैबायदि, जायफोरा जौ सङो, जायफोर जौ संग्रा जायगा बिथिङाव जों थांबा नुखायो जे अमा खानाय जायगाया बेसेबां लेथ्रा जायो, अफ्रि बायदिसिनाजों लोगोसे। आरो नै दा आथिखालाव जोंना बोथोरजों मिलायदों, जेनेबा खान्थाल फिथाइनि ओरैबायदि गोग्लैनाय गेसाव गोफोन बायदिसिना, बेफोरनि सायाव जोङो जोबोद लेथ्रा लेथ्रि जानाय नुनो मोनो। दा बेफोराव थाम्फैया बासा लायो। थाम्फैया साग्लोबोब्ला बे थाम्फैफोरनि गेजेरावनो एनकेफेलाइटिसआ फैनो हागौ। जोंनाव थाम्फैया गोदोनिफ्रायनो फैबाय थागासिनो, बेफोरो जेबो नङा। जों नुयो, जों साननो नाङा जे थाम्फैया जेबो नङा। नाथाय जों बबे थाम्फैया एनकेफेलाइटिस जों मेगनजों जों सिनाया, बेसो जादों गुबै साननांगौआ। बेनिखायनो नोंथांमोनहा बयबो सांग्रां जानांगौ। थाम्फै नुनाय मानि जेनेबा एनकेफेलाइटिस नंजोबा, थिगैनो दङ। नाथाय बबे मासे थाम्फै जापानिस एनकेफेलाइटिस थाम्फै, बेखौ जों सायख'नांगौआ जोबोद गोब्राब। बिनि थाखायनो मोनफ्रोमबो थाम्फैनिफ्राय जोङो सांग्रां जानांगौ। दा बे हिसाबै गासैबो जायगायाव जायफोर जायगायाव थाम्फैया बासा लायो एबा थाम्फैनि थाग्रा खुलि जायो, बेफोरखौ जोङो सायख'नानै बेफोरखौ बोस्रांनायनि राहा लानांगौ। जेरैजाय अमा खानाय जायगाखौ जोङो साबधानै गोजानाव दोननांगोन, मोसौ गलिखौ जों गोजानाव दोननांगोन। आरो बेनिफ्राय जोङो बे जानाखि लेथ्रा लेथ्रि बेसादफोर, जेरै जुमाय संनाय आरो बे खान्थाल फिथाइ बायदिसिना गेसाव गोफोन, बेफोरखौ जोङो थाबैनो बोखारनानै न'नि जानगाराव दोनहैनो लानांगोन। बेनिफ्राय मोननैसो बिथिङा जाहैबाय जोंनि साखाथियाव थानाय जानाखि डिसपेन्सारि हस्पिटाल, बेफोराव थांनानै बा बाजाराव मोननाय बायदिसिना थाम्फै बुथारग्रा मुलिफोरखौ लाबोनानै जों सम सम, हाथ्राब्लाबो सप्तायाव खेबसे जों न'नि बाउन्डारियाव सारनानै लायोब्ला बेयो जोबोद गाहाम जानानै फैगोन। आरो गोदोनि समावथ' सारोमोन, दाबो फ्राय जायगा जायगा सारखायो जानांगौ। बे मुलि सारग्राफोरखौ जोङो लेंहरनानै सारनो हायोबा साबसिन। आरो नोंथांमोना खोब बेसेन खमावनो थाम्फैनि मुलि मोनगोन। बे मुलिखौ नोंथांमोना बायनानै लाबोनानै सारफैबानो जायो। बेनिफ्राय आरो नोंथांमोननि मोनसे खोथाया जाहैबाय, जों उन्दुनाय समाव फ्राय मुसारि सोङै सुबुंफोर दंबावो। मुसारि सोंनाया गाज्रि खोथा नङा। मुसारि सोंनाया जोंना थाम्फैल' नङा, थाम्फैनिफ्रायथ' जों रैखा मोनखायो। बेनि अनगायैबो उन्दुनाय समाव जोंनाव गोबां बायदिसिना एम्फौ एनलाफ्रा जोंखौ एटाक खालामो एबा जोंखौ जेबो खैफोदाव खोख्लैनो हायालासेनि थाखाय जोङो मुसारिखौ खोंथारनो नांगोन, मुसारि खोंनांगोन, बेखौ जोंनो नांथारगोन।
बेनिफ्राय माखासे खोथाफोर दंबावो नोंथांमोनहा थाम्फैनिफ्राय सांग्रां जानांगौ जायफोरखौ जोङो बानायाब्लासे थायोब्ला जोंनि थाखाय खैफोद जानानै फैगोन बेफोरखौ जों बयबो मानिनांगोन आरो नोंथांमोनहा बेफोरबायदि माखासे ओनसोल जाथायफोरनि थाखाय सांग्रां खालामनो थाखाय ओनसोलाव गोबां मेडिकेल बिफाननिफ्राय सांग्रांथिनि थाखाय मिथिं बायदिसिना लेंफैयो बेफोराव जों थांनो नांगौ खोनासंहैनो नांगौ नाथाय जोंनि मानसिफोरा बेफोरखौ खोनासंहैया टाइम बाहायगारनाय थाङो बेकार थाङो खामानि मावनानै मेंदों बेवहाय मा सोलाबदों बेफोरबायदि थाङो जोंनाव सांग्रांथिनि जेनाखि मिथिंफोर फैयो बेफोराव जों खोनासंहैनो नांगौ बाहाय गोबां बायदिसिना जोंनि थाखाय रैखाथिनि थाखाय आदब खायदा फोरमायनानै होलाङो बेफोरखौ जों नायनांगौ नाथाय जोंनि मानसिया नाया जुदि नोंथाङा बेबायदि चान्स मोनदोंबा थाङालासे दाथा अब्ला लोगोफोर नोंथांमोननि बेलायाव जाहाथे जोंनि बेलायाव बर'फोरनि बेलायाव बे जाया बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं सांग्रां खालामनाय जाबाय जे एनकेफेलाइटिस थाम्फैनि थाखाय जोंनाव भेक्सिन गैया दासिमबो एक्जाक्ट भेक्सिन गैया बेनि थाखायनो जोङो सांग्रां जासिननांगौ मुलि थायोबाथ' जेबो नङा मुलि जानाय लोगो लोगो फाहामनो हायो राङा बयनियावबो दङ नाथाय आसोल खोथाया जाहैबाय मुलियानो गैयाब्ला जों मारै राहा मोननो बेनि थाखायसो जोङो बेखौ सांग्रां खालामनांगौ जानानै फैदों जायनि थाखाय जोंखौ भारत सरकारा हाई एलार्ट होनानै हरदों आसामखौ स्पेसियेलि दानि नै दहायसो नुनाय निउस पेपाराव नुदों नोंथांमोनहा क्लियारै जुदि फरायनानै नायनो लुबैदोंब्ला नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबनानै पेपारखौ डाउनलड खालामनानै नायनानै फरायनानै बुजिनो हानाय जागोन आं डिसक्रिपसनाव लिंक होखादों बे लिंकजों नोंथांमोना डाउनलड खालामनानै नाय ओमफ्राय नोंथांमोना बेखौ फरायनानै गासिबो गुदि खिथा नायब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै भिडिअआ आंना हेल्पफुल जादों जानो हागौ जुदि जाबाय बायदोंबा नोंथांमोना लाइक खालाम जायाखैबा डिसलाइक खालाम जेबो नङा आरो नोंथाङा बावैसो चेनेलाव फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो नाथाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनो दाबावथ' डिसक्रिपसनाव गोबां गुबुन गुबुन भिडिअ नोंथांनि हेल्पफुल दङ एसेनोसै गोजोन्थों।